Hai लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दा फुंनि टाइम ओमफ्राय आङो ओंखाम संखाबाय आरोना लोगोफोर मानि 8टा जासिगोन 5 मिनिट खम 8टा ओमफ्राय दा नानिखौ स्कुल दोनलांनांगौना बेना 9टायावनो क्लास दं ओमफ्राय थाब ओंखारलांगोन आरोना ओमफ्राय ओरैबायदि खुवा खुदोंना लोगोफोर दिनै दासिमबो खुवायानो माने खुगाया आरोना आङो ओंखाम संगासिनो दङ अरावहाय स' लोगोफोर बेखायनो राव खुया माबायदि खुदों नायलांबाय थादो होनबा लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम लोगोफोर दासिमबो ओरैबायदि खुवा खुगासिनो दं नालाय दुब्लिखौ जेबो नुहुरा बे खाथिनिखौल' ससे नुबाय ओमफ्राय ओइथिंखौ नुहुरा नालाय खुवायानो ओरैबायदि खुदोंना लोगोफोर बुंनांला आरो गुसुना दिनैनि दिना आङो जल्दिसो ओंखाम संसै ओमफ्रायो दालि एसे संना गालांसै ओमफ्राय दा नानिखौहाय माबा दोनहैबा माबाफोर मोनसे लाबोनानै संब्रब फैनोसै आरोना ओमफ्राय गेसबो बिहरनांगौ दिनै स' लोगोफोर दा दसेनाव लोगो मोनफिनसै दे आं माने फुं खुवाबो खुदों ओमफ्राय दानो आं भिडिअखौ स्टार्ट खालामखानोसै होननानै खालामनाय जाबाय आरोना लोगोफोर स' लोगोफोर होनबा दा दसेनाव लोगो मोनफिनसै आं ओंखामखौ संना लानोसै ओमफ्राय नानिखौबो बेनो जाग्रा जाहोदों आङो ओमफ्राय दसे उनावहाय बेखौबो रेडि खालामनानै दोनसै बिनि उनाव आं दालि जानानै आंबो रेडि जानोसै आरोना लोगोफोर दे होनबा लोगोफोर दसेनाव लोगो मोनफिनगोन दा लोगोफोर नानिखौ स्कुलाव दोनलांनो ओंखारबाय आरोना खुवाया नै दासिमबो खुबायाखै आरोना ओमफ्राय आङो खोमाया गुसु मोननानै आंनि फास्राखौनो खर'आव खाख्लुबबाय आङो टपिखौ हमनो बायो बाहेराव थांबा एकदम खानायाबो गाज्रि जायो ओमफ्रायो खर'आ मानबाय थायोना लोगोफोर नोंसिना मानोना माना आंना खिन्थु जा मानो आरोना खर'आ जालायबाय गिलांबाय दा लोगोफोर होनबा नायलांबाय थादो दसे लामाखौ माइदि खुवा जादों दासिमबो खुगाया 9टा जालायलायनोसै आरोना लोगोफोर खुवाजोब दिनै मारैबा जा गुसुथार दमासि फैयाखै गुसु जाबाय खोमा कुवासाजोंनो गोजाननिखौ नुवा आरोना बैग्रिया मोनहांबायथ' नै लांदोंमोन नोङो गोदैमोन ना गथ'फ्रा मेरला दंखायो बिदिनो बिफाङा नै इयावबो दंना ओरैजाय बिफां गोजाजों बांसिन आङो टपिखौ दा खुदे सनाल दे दिनै दे थान्दाथार दे टपिखौ खुनाङा गानहैबाय था स्कुलाव दे सुइटारखौबो दा खुखा गुसुआव आं नोंनो सोना होदोंमोन ना आं फैसाखौ बरनजोबखाबाय नोंनि मानि बेगाव थाइसेबो गैला फुङावनो बरननानै लाजोबदां सैमा फिसासो सैमा फिसाया लेथ्रा गोजाजोब आं नुखांबाय नोंहा साइजआनो गैया मासेबो हा माथामल' सांबा जादोंदां मा जायाखै नै बोरमाया खारस'गोन बोरमाया मा होनदों सनालिया औ होनलांगासिनो दं बियो 10 मिनिट दंबावो दाबो रोखो बोरमाया बारस'नाय हांसोआबो ब्रेक मानसिफ्रानो ब्रेक हमनो जादों आयै जा साइज बेसो सैमा फिसाया किउटार मोखाङा जानो ओमफ्राय देनां देरबा साइजसो जागोन दिनै दा कालारा खारजोबगोन ना ओमफ्राय एसे गोसोमा दागो दागोआ गुसुथार थान्दाथार स्कुल मोनफैबाय नै खुवाजों आस्ते सालाय मोसौ फिसाफ्रा बिदिनो दे सफैबाय सनालिनि स्कुल ओइनो क्लास रुमा बेनो सनालिना नार्सारिनि क्लास रुम ना थांनानै केक जाहैदो सना दे दैया गरम खालामनानै हरखादों दे बेयाव दे ओमफ्राय टपिखौ दाखु दे जा हासुनो ओंखारबा मिसखौ हासुनो ओंखारदों होन दे जा थांदो दे थांदो
बाय हा आठथासो संदों बिसबाथा बाजारा भिर जाथारो स्कुलनि गासिबो गथ' लांफैग्राफ्रा बेयावनो बाजार खालामजोबो दा रोगाबा जागोन होनो परथा रुटि आरो जागोन फुरि बोथिया गुसुजों बोरैबा मोनजोब्बाय आखाइफ्रानो नै साजोब्बाय औ दै जुवा दखानाव सिन्थाय गेलेयो आंखौ बागाल बादिसो नुबाय दा दै आं जाया आङो रुटिखौ आं जानो बायो गुफुरखाय सिदाया ओरैबा बारा बेगरा नुखाया ओंख्रिया लाव लावथार आब' बानलु थाइसे लाबोलाय नों बानलुनो दामदों फैनाया गाज्रि फाज्रि बेकारनि सोर जानोथाय आं नाङा आलौनाय नङा दां नायनायदो बानलुफ्रानो आलौलाय बोरैबा आं लांगाफ्रामबो मोजां मोनलाङो गोसा बानलुखौ उदैयाव दोनसे फ्रेस नङा माथो आं गाज्रि खालामना आं गेलेगोन ना जागोन हायाखौ दङ नोंहा बाजाराव फैनायाव गेलेनांगौ न'आव गेलेहैनो हायामोन फैसा बख'नांगौमोन आंहा अनलाइन खालामजाया बिसोर खालामाथ' अनलाइनसो लायाना बिसोर केससो लायो सोंनायलाय हा सोंनाय जागोसो जलिनो ब्रिजा बायनानै दाख्लैसो बेखौ अपेनिं खालामदों बैलाय बै टावार बै क्लक टावारा बेखौ अपेनिं खालामबाय बेखौबो खालामफैदों प्रमद फैदोंमोन नै कयबार बोहैलांखो बायदिया ओमफ्राय नायदों प्रमदनि ब्रिजा नायदों बेसे गिदिर मा होनोमोनलाय नङा खोनासंलाय गारि साखा अल्ट'आनो थाङा प्रमदनि ब्रिजा ना मा पुरा बे नैबेनि माबाखौहाय फेक माबा बानायदोंमोन ना गिदिर मोनलायलायनाय औ नैबेनिखौसो बानायदोंमोन नैबेनि दालांखौ औ ना गिदिर बोहैलांफालायनाय खालामदोंमोन ना बेनिखौनो बैनिखौनो खालामदोंमोन बैनिखौनो खालामगोनदां दैलो बे नङा बै मोनसेयासोमोन आखायनो मालाय बर'नि कालार दंलायलायो नामा थान्दा नै जोंना मुर्थि गारग्रायानो गारो दुर्गा फुजायाव आयदै सोर बाजारानो स्रिंस्र'सो नुबाय गुसुजों थान्दाजों बाजारानो बाजारानो गैया स्रिंस्र' जोबसो माथो बेदर दंबा लानोसै गैयाबा बला लानोसै माथो बे जाहासै ओंखारनो हाब दिनै बावसो बेदर फानफैदों नामा दासो बेदर फानफैदों बेदरानो माथो 100 थाखानि आंबो थैयो बेनो खबलायासो जा मोजां फानदों औ थान्दायाथ' बासिबा थान्दा जादों दिनै खुवाया खुगानो रोङासै मा जाखो दे गोजांनानैनो हाला आङो हाखुबो गोजांदों मैगं लाबाय बेदर लाबाय ओमफ्राय आलु लाबाय आङो टमेट' फुलकबि जेबो गैला
संखैसै दालियाबो समबारखौनो होस्लाबनो हायासै आङो ओमफ्रायो नेबोआसै बेनि थाखाय दिनै ओमफ्राय गेसबो बिहरनांगौ नालाय ओमफ्राय खरस सान्दुङाव थांनानै ओरैबाबो बिसोरो थाब होफैया ओरै लेट होफैयो आरोना बयनावबो होनांगौ नालाय बेनि थाखायनो दा न'आव थांनोसै बेदर संहैसै ओंखामथ' मोनखाबायमोन दालिखौ समबार होखाबाय आरोना एसे दै रानो साम'खौमोन हास्लाबबोआखै ओमफ्राय दालिखौ समबार होखादों नालाय गोदौहोफिनसै मोजाङै ओमफ्राय बेदर एवसै बास जाबाय ओमफ्राय गेसआ खयथायाव सफैयोथाय मिथिला गैयाबाबो 12टा गाहाम जाबोयो एखमबा फुङावनो 10टा 11टाफ्रावनो होफैयोबो बिसोराबो बयनोबो न'खर हैनांगौ नालाय जेनेबा दानो नांथारगौबा दानो होफैब्रबनो हाया आरो दा लोगोफोर हम डिलिभारिबाथाय बिदिनो एसे आराम मोनगोन डिलिभारि नालाय ओमफ्राय होनबाबोथ' फैसा सेभ जायो आरो दा नङाबा नों लायनो हरबा गैयाबाबो 100 लाखायो ओमफ्राय नों आरो स्लिप लायबावनांगौ मानांगौ थांलाय फैलाय आरो दा ओमफ्राय नों बुकिं खालामदो ओमफ्य बिसोरनाव हम डिलिभारि खालामदो होनबाथाय नों स्लिपबो लायनांला आरो मेसेजआ फैखागोन बेजोंनो जाबाय आरो दा ओमफ्राय होफैसिगोन लिरना लांसिगोन बेनो जों थांनानै जुदि बुकिं खालामहैनांगौबाथ' थांदो टेंकिखौ गालांदो गेस गैयाबा थांनायावहाय गैयाबाबो थांलाय फैलाय 40 थाखा थांगोन आरो टेंकि लायनो हरफिननायावहाय आगोलनो 50 थाखा लाखायोमोन दाथ' अनेक बोसोर जाबाय आं माने बिदिखौनो लायफेर आरो दा हम डिलिभारिसो खालामखायो नालाय बांसिन ओमफ्राय दा माने बांसिन लाखासिगोन आरो दा गैयाबाबो 100नि बारासो थांबावो लोगोफोर न'आव थांग्रोसै सावहैग्रोसै होनबा लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन दसे उनाव जास्टि गारि लाबोयो बेयाव हा मोननैब्रा मोननै दं मोननैदार मोननैना मोनसेल'थाय आं गोसोआव गैबावला मोननैदार आलदा आलदासो नागिरदों दाबो माखैबा आं हटेलखौ खुलिथारदों नै बेखौनो लागोन नांगौ बेखौ लादों मोननै दं बेखौ मा खालामदोंथाय हटेल bus stand nोंनि फाफ्लियावसो दोनदों मबाइलखौ थान्दा खालामनाय गालां जानायनि जिराय गोदा सायो जिरायथ' आखायावना होगोन दे जिराय सिथोन खोथा मानिया दे बियो फुगावहाय बुखायो हासुदों साला खामसालियाव हासुनानै दोनदों हासु ओंखारबाय बे खेवनायानो जाखायाखैबा नोंना बबाव दं सिगाङाव मानो खेवदों बेदर दङ बेयाव मोनाव सुलाबायनो थोगोन दहाय सासेया खिग्रा सासेया देहैग्रा लेट्रिकआव बिब'आ खिग्रा बेहा लेट्रिकआव देहैगासिनो दरख'आव जिरायनानै गेटखौ मोजाङै फांलांनानै अबावबा हा अबाव थाङो नों बबेथिं थाङो थां नै आंना बेदरा अमा बेदरा टमेट'जों अमाजों ग्रेभि संगोन साथामल'खा जोंहा नैनो थोयो 100 थाखानिल' लाबोदों आं अमा बरियासो दालि मोनखाबाय बेखौ ग्रेभि बानायसै जानोसै एसे होबाय आरोना आं जबनो बेखौ मोनखांबाथाय गैला आरोना आङो दालि संखांखाबाय ओंखामाथ' दहायनो मोनखादों ओमफ्राय बेनिफ्राय मोनबाथाय जाबायबो आरोना लोगोफोर जानोसै ओमफ्राय दा 11टा जासिगोन आङो 11:30आवसो गगोन नालाय नाना स्कुला ओमफ्राय बिदाखौ थिनहरसै आरोना आं थांलायला दिनै लोगोफोर बादोंबो ओमफ्रायो खामानिबो दंसोयो ओमफ्राय गेसबो लाखिनांगौ दं नालाय ओंखायनो दा बिसोरथ' माला फैगोन गेरेन्टि होनो हायाना लोगोफोर दा जुदि आं गैयियाव फैयो बेखायनो आं थांथ'ला आरोना